Hello, hello, hello. थाखाय आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव गाज्रि थासारियाव जोंफोर मोनफैदों जोंनि गेजेराव बोसोर आवगायाव सिनाखना बिया बाथौ गौथुमनि आफादगिरि नेहाथारि सानजा बिथांखौ जों जाथियाव जानानै खावलायखादों आलासि देंखोखौ देंखोगिरि बिथांमोना होबाय थानो थाखाय खावलायबाय बे समाव जोंनि आलारि सावजेनगिरि गेवलां आलासि बिथिङाव सावबाय बेनि उनाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौबो जोंनि आलारि सावनायखौ खावलायबाय लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद बिबानगिरि बिथांखौ खावलायदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आफादनि गाहाय दौरि आदा बिथांखौ खावलायबाय उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि मानगोनां बिबानगिरि बिथांखौ खावलायदों लोगोसे सिनाखना बियादुलाय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांखौबो खावलायबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आवथायाव थानाय गासिबो बियाद लाइमोन आफादनि गोथार थान्दै बिथांमोनखौबो साफा साफा बिबार बावनो थाखाय आलारि फोजोंनो थाखाय खावलायबाय लोगोसे सिनाखना बियाद बानजाय आफादनि बानजायगिरि बिथांमोनखौबो जों बे गोथार आलारि फोजोंनाय हाबाफारियाव आलारि सावजेननो खावलायदों गासैबो गोथार थान्दै मोना जोंनि आलारि फोजोंनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जोङो गोजोनै ओंखामखौ खावलायदों
जोंनाव बाथौ आश्रम फरायसालिफोर दङ इउएन एकाडेमिफोर दङ जोङो इयुनाव Kita